आंखौ नुनानैहा एसे मिथिदों जानो हागौ दिनैहाय आब' आरो गुमैनि एनिभार्सारि 9 years कमप्लिट जाबाय थ' बिनि थाखायनो दिनैहाय आरो आब' आरो गुमैया डिनारखौ एसे बाहेरायाव खालामनो होननानै सानदों आरोना बुंदों आंनि सिगाङावहाय बिनिखायनो जोङो दिनैहाय सब रेडि जानानै दङ आं आरो आब'मोनाबो रेडि जाखाबाय थांनो नागिरदों बहा लांगोन बहा डिनार खालामहैगोन माबायदि आं जेबो मिथिया नोंथांमोन देखायलांबाय थागोन आरो नोंथांमोनाबो नायलांखाबाय थागोन भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नै थांबाय ओंखारलांबाय आरो जेनेबा जोङो गारियाव गाखोनोसै लोगोफोर नै जोङो थांबाय थाबाय दानियाबा दखाननिफ्राय ओंखारबाय नै मोनफैबाय लोगोफोर Iya. Sige, anak ko lagi ya. नै लोगोफोर जाहा डिनारा फुरा रेडि आखाइखौ रुरि लाखाना दंखायो जानोसै टुट बार' दस्त' जाखादों बुरजा जानोसै ना लोगोफोर Nih salad. जाखांबाय न'न'आबो आब'दों गुमैदों जागासिनो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांखिनियानोसै नोंथांमोना नायबाय थेंक इउ आंथ' गय जाबाय खुगाया थुम थुम जाबाय पेकिंबो खालामबाय दा थांसै थ' भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोनबाय बाय बाय